खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 22 फेब्रुवारि 2023 बारायजाय बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमायाव गावनि असे फिसाय आरो गावनि बिखुनजोखौ बुथारनायनि केसा सोलिबाय थानाय समावनो उदालगुरि जिल्लायावबो बेबायदि जाथायानो सोराङाव फैदों। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खलायगाव पुलिस पादानि सिङाव थानाय गोसाइघाट कसारितल गामियाव बिसि प्रतिमा राभाया गावनि बयफ्रेन्ड प्रभ राभानि हेफाजाबाव गावनि असे फिसाय प्रदीप राभाखौ गोदोना सेथारनानै इनाय बुथारदों। उनाव गासिबो जाथायखौ पुलिसा खौरां मोननानै बिसि प्रतिमा राभा आरो बिनि बयफ्रेन्ड प्रभ राभाखौ एरेस्ट खालामनाय जादों। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जाबाय। BTSनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रा महिलारि बिथाङा पुलिसनि नोजोराव खारखोमा थानायखौ लानानै EM रनजित बसुमतारी बिथाङा खेंफोरथिदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला हाग्रा महिलारि बिथाङा आथिखालाव हाफोरखौ फानगासिनो दङ आरो बिथाङा गावसोरनि पेट्रल पाम्पखौबो 50 बोसोरनि थाखाय लिस्टआव दोनदोंनानै रोखा बुंथिदों। बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। खारनानैबो दंखायो सैथो खोन्था पुलिसा खानो नागिरनाय माने सिखावा गिखायोना पुलिसखौ नुबालाय सिखावा गिखागोन। बिथांखौ सिखाव बुंनो नागिराखै गावहा माबा मोनसे खावनाय दंमोन खोमा नंखायनो पुलिसखौ नुनानै आंखौ सिखाव होननानै हमगोन खोमा होननानै गिनानै खारदों खिन्थु पुलिसा बेखौ होसोआखै। आरो बिथाङा मोनसे स्पिचआव लाखिदों जे हाग्रामाहा फैसा गैया नङा फैसा दङ होननानै दाहार लानानैबाबो गेलेगोन होनदों। दा हाग्रामाया फैसा दङब्रा हाग्रामामोननि दैदेननायाव हाजार बिगा हा बिसोरो बायनानै दोनदों दा फानगासिनोबो दङ आरो गावसोरनि थाव दिफु मा दिफुखौ बन्द' होफालागासिनोबो दङ। आं हानिनो EM हिसाबै सोर हा फानदों सोर हा बायदों बेखौथ' जों खबर मोनबाय थाखायो नालाय। दाखालिसो बियो गावनि थाव दिफुखौ क'क्राझाराव थानाय थाव दिफुआ एनारेल थाव दिफुखौ बियो 50 बोसोरनि थाखाय लिज होबाय। बेनाव थाखाया जोबखाया खिन्थु रायजो राजाखौ थाखाजों बायनो हाया। थाखाजों बायनो हायोमोनब्ला BPFआ थांनाय बारावबो सरखार दागौमोन। मानोना खाम्फाया 24 कौटि गारदों आंजों कन्टेस्ट जानाय टाइमाव थेवबो खाम्फाया जोंनि 14 नं चिरां दुवारनि रायजो राजाखौ बायनो हायाखैमोन। कोटि हाजार कोटि लानानै लुसोमबाबो दिनैनि दिनाव बर'लेण्डनि रायजो राजाफ्रा BPFजों मालाबाबो थाया आरो थानायबो नङा। बर'लेण्डआव BPFनि जा नांगोल बे नांगोला सेवनानै थांखाबाय बेखौ नागिरनानै मोनखाला। हाग्रामाया मानो गावखौ सिमान लानो गोनां जादों खारनानै दं होननानै माने सिमान लानो जादों। सिमान लानो बाध्यखा बियो कमप्रमाइज खालामनोबो बाध्यखा। गतिके समजों लोगोसे जों दिन्थिलांगोन दा बुङोब्ला अभार बुंनाय बायदि जागोन नालाय सम फैथों। रन्जन दैमारि बिथाङा जोबथेसालिनि सिङाव मोजाङैनो दङ। बे बाथ्राखौ बुंदों रन्जन दैमारि बिथांनि अनजालि बिनानाव अनजाल दैमारि बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। बेवहाय जों बोसोरफ्रोमबो जोबथेसालियाव थानाय समाव जोबथेसालियावनो बिथांनि जोनोम सानखौ खुंफैयो। दिनैबो बेबादिनो जों बिथांखौ विश खालामनो फैयो बेयाव। अफकर्स बे खनसेयावहाय कामरुप डिस्ट्रिक्ट ex-NDF इउनाइटेड फरामनिफ्रायबो गोबां फैयो। बिथांमोनानो गिदिर मोजां केक लानानै फैयो। जोंनि बोजोबनिफ्रायबो फैदों फिथा सिथाव लानानै फैदों। स' बेयाव आदाखौ बिबार बायदिसिना बिदि होनानैहाय विश खालामनाय जाबाय जोनोम साननि थाखाय बिथांनि देहानि मोजांनि थाखाय रायजो राजानि आर'ज गाबनायखौबो जोङो फोरमायबाय। रोजा रायजोफ्रा बिथांखौहाय ससियेल मिडियानि गेजेरजों विश खालामदों बेखौबो जों फोरमायफैबाय आरो आदाया बेखौ खोनानानै मोजां मोनदों आरो बयनिसिमबो साबायखर बावहरदों। दिनै जों आरो मिन्थिनो मोनबावदों जे उदालगुरियावबो रायजो राजा आरो ex-NDF इउनाइटेड फरामा बेबादिहाय राजहुवा भाबे आदानि जोनोम सानखौ खुंदों। जों आसा खालामो इसोरा जेब्लायबो बोर होगोन बिथांखौ देहा आरो गोसो गासैखौबो गोख्रोङै लाखिगोन होननानैहाय। थासारिया दासान्दि माबायदि दं जोबथेसालियाव एसे बुंनो हागोन नामा? दासान्दि बिथांनि हालोदा? आदाया मोजाङैनो दङ। गेजेराव देहा बारा मोजां नङामोन खिन्थु दा बावैसोनिफ्राय सम्पुर्ण मोजाङैनो दङ देहा भाबे आरो गोसोआथ' जेब्लायबो आदाना गोख्रोङैनो थाखायो। बयखौबो बेयाव जायफ्रा फैयो
आदाजों सावरायनानै बिथांमोननि गोसोआसो उल्थायै गोख्रों जानानै थाङो बेवहाय गोसोआरि भाबै जेब्लाबो आदाया थिगैनो दङ दिनैसिम। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।